आदाया लोगो हमनो गोसोमोन बिथांमोननो लिरहरनायबो जादोंमोन नाथाय बिथांमोना लोगो हमासै। लोगोफोर फैलायबाय आरो मा मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव हरखाबै नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांजोब आरोना बिनि उनावहाय कमेन्ट खालाम। स' खोनानानै दुखु मोनदों आरोना जोबोद बिनि उनावहाय लाजिनायबो मोनदों आं जोंनि दैदेनगिरिफोरनि बेबायदि आरजाथावै जाथावनाङि खामानिफोरखौ मावनायनि थाखाय आरोना। दिनै नाब्ला सारा हारिनि थाखाय बेसेबांबा सेक्रिफाइस खालामनायनि उनाव जिउ जोबजासिम जोबथेसालियाव थानांगौ बिनि सायाव बे रायखौ होखाना दोनदों। बे समावनो बियो 20 साननि लागै लिभ मोनदों आरो न'नि मानसिफोरखौ नायनो थाखाय खाबु मोनदों आरो गावनि हारिनि मानसिफोरखौ नायथिंनो थाखाय खाबु मोनदोंमोन। बै समाव दिनै बिनि सायावनो खोनानो मोनदों नाब्ला सारा जोंनि बर'नि बे दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनो लुगैनानै बिथांमोननिसिम लिरनानैबो हरदोंमोन लोगो हमनो थाखाय। नाथाय दिनै बेखौ बिथांमोना जाफुंहोआखै। जोबोद दुखु आरो लाजिथावना जोंनि दैदेनगिरिफोरा। खोनानानै आं जोबोद बोरैबा मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ अब्ला दिनैनि दिनाव माबादि जानानै दंमारो जोंनि दैदेनगिरिफ्रा नाब्ला सारिनि सायाव मा साननानै दंमारो बे लांसुनिया फोथाय खेबस' खालामनानै गादियाव जिरायग्रा लिडारफोरा दिनै बिसोरथ' गोबां थगायदों बे रायजो राजाफोरखौ। रायजो राजाफ्रा गोबाङानो मा खालामदों पलिटिक्सनि आन्दोआव थाफानानै बिजों गोजावफानानै थाइसे थाइनै मोनजानायखौ लानानै सैथोआ मा जों माखौ सैथोखौ लानानै जों खौसे जानांगौ बेखौनो गोबाङा बावगारनानै दिनै पलिटिक्सआव थानानै बै BPF बै UPPL बेबायदि सोंखारिलायगासिनो दङ ना। खौसे जानो रोङाब्ला जोंनि हारिया मा जालांदों मा लामायाव दङ बेखौ साननो रोङाखै दिनै नाब्लानि बागै दिनै बिनिनो असे बिनानाव अनजालि दैमारिया फोरमायनानै होदों मिडियानि गेजेरजों। खोनासंनानै लादो नोंथांमोना माबादि बाथ्राफोरखौ नाब्ला सारनि लागै बुंदों आरो नाब्ला सारा मा हास्थायदोंमोन बेखौ बुंफोरनानै होदों दिनै मिडियायावहाय। नोंथांमोना नायलांदो आरोना भिडिअखौ। दिनै जों बेवहाय अल्टारनेटिभ पार्टि अफ बर'लेण्डनि बनरगांव ब्लक कमिटिखौ दानाय जाबाय आरो मोजां गोख्रों माखासे दैदेनगिरिफोरखौ लानानै दानो हादों। बेवहाय आं गोजोननाय मोनदों आरो गोबां बे जायगानिनो सुबुंफ्रा जोंनि APB दोलोआवबो हाबफैदों। बिथांमोनखौ आं गोरबोजों बरायबाय आरो जायफ्रा गोदानै दिनै बिबान लानानै कमिटियाव हाबबाय बिथांमोननो आङो गाहाम हामलायथि बावो। सोरखारनि सायावथ' मा फोरमायनो जों जेरै जों दिनै मानि थाखाय गोदानै जोनोम होनो गोनां जादों बे APB पार्टिखौ बेखौ दिन्थियो। नाथाय जों सोरखौबा सोंखारिनानै बा सोरखौबा सुथुर साननानै जों बे APBखौ जोनोम होआखै। नाथाय जों मोनसे बिबान लानो थाखाय ओंखारदों खारन जों नुहुरदों जे BTCनि इयुनखौ जोङो गोजों नुहुराखै। जोंनि यां जेनेरेसन एबा जा उथिबोनाय लाइमोनफोर गथ'फोर जायफ्रा दासिम बिमानि गोरबोआव दं बिसोरनि इयुननि गोजोनखौ नाहरनानै बिसोरनि इयुननि मोजांखौ नाहरनानै जोंनि जि थाखानाय गोहोफोर बेखौथ' रैखाथि होनानै गोजोर मोनसे राजखान्थि होलांनो थाखाय आरो दिदोम गोजोननायखौ लाबोनो थाखाय जों खामानि मावनो नागिरदों। बिथाङा कनभिक्टेड पार्सन हिसाबैहाय बोसोराव खनसे सुथि मोनो न'आव फैनो हायो आरो बेखौहाय जों एप्लाइ खालामदोंमोन फेब्रुवारिनिफ्रायनो। जोंहा आमाय उन्दै सासे बैसो जानाय बेरामाव गोलैनानै दङमोन, देहा हामथारलामोन। बिथाङा नायनो लुबैनाय आदायाबो नायनो लुबैनाय बेनि थाखाय जोङो फेब्रुवारिनिफ्रायनो एप्लिकेसन होजेनदोंमोन। नाथाय थाङै थुङै दा बावैसो बे ग्रान्ट जाहैदों आरो गेजेराव पन्सायत इलेक्सननि थाखायबो दोनथ'नाय जाबाय लिभखौहाय। थ' बिथाङा 20 दिननि सुथि मोन्दोंमोन। बेखाय 20 दिन ग्रोब जाब्ला बे थांफिनखानांगोन बे कन्डिसनावनो फैखानाय। बेवहाय लांफिननाय थिग नङा। बिथाङा समा जोब्बाय थांफिननांबाय। आंहा जेबो बुंनांगौ गैया। सोर थांदों सोर थाङाखै गावबा गावनि खोथा। मानो थाङाखै मा हिसाब निकास लानानै थाङाखै खिन्थु रायजोफोरासो बुंदों जे थांनानै लोगो लाहैब्ला मोजांमोन, खबर लालायब्ला मोजांमोन। खारन हास्थायो रायजो राजाफ्रा खौसेखौ। खिन्थु मा जाहोनाव थाङाखै बेखौ जों मिथिया। खिन्थु आदाया लोगो हमनो गोसोमोन बिथांमोननो लिरहरनायबो जादोंमोन नाथाय बिथांमोना लोगो हमासै। लोगोफोर नोंथांमोना बयबो खोनाबाय आरोना अनजालि दैमारिया मा बुंदों आरो रायजो राजाफ्रा मा लुगैयो नाब्ला सारा मा लुगैदोंमोन नोंथांमोना नोंथांमोननि खोमाजों मेगनजों नुबाय। अब्ला जोंनि दैदेनगिरिफ्रा मा सानमारदों दिनै गादियाव जिरायनानै थानानै प्रमद बर'आ बुंदोंमोन बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों गसिगोन
NDBफ्रा जेलाव थानायफ्रा बिसोरनि केसफ्राबो जोबसिगोन होननानै बुंदोंमोन। दायो फैयै फैयै जाफैबाय बियो कर्टनि गेजेरजों आयेननि गेजेरजोंसो गगोन। अब्ला बिटिआर एकर्डनि गेजेरजों गनो गोनाङा मा जाखो दिनै रायजो राजा नोंथांमोन? आंनि बुंनायखौ नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ, नाथाय आङो जिखौ नुदों ब्रह्म बर'नि खुगानिफ्राय खोनानाय बेफोर बाथ्राखौसो बुंदों। दिनै बिथांमोनजों खिथु खिथु खारफाग्रा सेला बेलाफ्रा आंनि सायाव रागा जोंनो हागौ दे, नाथाय आंहा नोंसोरनि रागा जोंनायाव जेबो लस जाया। नोंथांमोना रागा जोंनानै बुंब्लाबो जेबो लस जाया। दिनै आं नंगौखौसो बुंदों, खोनानायखौसो बुंदों आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोनाबो मा सानो दिनै बेफोरबायदि बाथ्रानि फारसे? थ' भिडिअखौ गोलाव खालामला, आं बेसेबां फोजोबनोसै लोगोफोर। नोंथांमोना लाइक कमेन्ट शेयार खालामनो हागोन। सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना अननानै साबसक्राइब खालामनानै होनो हागोन आरोना। थ' आं भिडिअखौ दिनै एसेयावनो दोनथ'बाय लोगोफोर, बाय।